Hello everyone, welcome back to my channel again. Binita B Lifestyle नोंसोर बयखौबो आरो खेमसेबाव बरायबाय। दा आङो दिनै बानायगोन ब्रेड पक'रा बानायनायखौ आं नोंसोरजों शेयार खालामगोन आरो लोगोसे जोङो माने सुइटि फिफा आं आरो सुइटि बिबथै रत्न जोङो सुइटिबो जोङो दा आंनि चाइल्डहुड फ्रेन्डनि न'आव थांगोन मानो होनबा जोङो बिसिनाव बिसिनि न'आ सिम्बोरगावआव गामियाव स' बिसिनि न'आव जोङो माइरं लायनो थांगोन ओमफ्राय ओरैनो बेरायहैथावथाव माइरंखौबो लानानै फैनोसै आरो लोगोसे आं सानदों जे आंनि आखाइनिनो माबा मोनसे बानायनानै लांसै स' बिनिखायनो आं ब्रेड पक'राखौ बानायनो सानदों होनबा भिडिअखौ नायलांबाय थादो। नै दा आं फार्स्टआव ब्रेड पक'रानि थाखाय चटनीखौ बानायग्रोनोसै। बे चटनीयाव आं लादों दुन्दिया ओमफ्रायो पुदिना ओमफ्राय सामब्राम ओमफ्राय बानलु थाइनै ओमफ्राय सामब्राम गुफुर एसे ओमफ्राय लेबु दा ओमफ्राय संख्रिबो होगोन होमबा आं बेखौ उननानै लाग्रोनोसै नायबाय थादो। दुन्दिया पुदिना ओमफ्राय सामब्राम बेफोरखौ ज' होजोबनोसै गासिबो ज' होजोबनानै उननानै लानोसै। संख्रि एसे होनोसै गोखैखौ थागथि होगोन बाराबो होआ एसे नाङैबो होआ एसे गोखैबासो इन्ट्रेस्ट जायो। दानिया खोब्बाय नै दा आङो उननानै लाखांबाय बेखौ प्लेटआव खुरैयाव हाननानै लानोसै। ओरैनोबो बिदि ब्रेड पक'रायावबो होयो ओमफ्राय ओरैनोबो बाथोन ओंखामजों जा गोथाव जाखायो। दाथ' गरमाव बिदि पुदिनाफोरखौ जानांगौ ना थाजा पुदिनाफोर लाबोदो बिदि दुन्दिया होबा होबाय नङाबा ओरैनो गाव गोजा लेबु होनानै बानलु पियास होनानै उननानै जाबा बा बरिया गोथाव मोनजायो। आंथ' जाबाय थायो। बेखौ गारजोबा दाखोन थाखोननिखौ लाजोबगोन गारनाय गैया। बे जाबाय दा बेखौ दोनथ'नोसै। जे हाखु जाबाय आं दा नै आलु लानोसै। बे आलुआ रुनानै दोनखानाय गुसु जाबाय दा बेखौ आलुखौ जिरनानै ग्रेट खालायनानै लानोसै। टाइमा थोगोन ना थोला हास्लाबासो जाबाय आङो। दा नै आलुखौ जिरखांजोब्बाय दा ग्रेट खालायनानै लाग्रोनोसै आङो। नैबेजों मोजां जायो नामा बेखौ नायना जायो। बिदिबा माने बे गथा गथाया थायाना ओमफ्राय हाथायाव नाङा आरो मोजां जायो स्मुथ जायो। हाथ से करो बेस्ट है हाथ से ही बहुत ज़्यादा अच्छा है होननायसो जाबाय एबार आखाइजों साबसिन लगायदो। साराया दुंबाय नै थाव होनोसै आङो दाना नैबे आलुखौ होनोसै आङो उन्दैफोरबो जागोनखाय बेहाय आङो बानलु गोथां गोरानजोंबो होला गलमरिचल' होनोसै बारा गोसाबा जानो हानाय नङा एसेल' होगोन बाबबाथाय दिगदार जागोन नङाबा। फार्स्टआव मानो होआखै होनबा बे सामब्रामा
मोनगौमोन नालाय एसे गोथां गोथां खुगायाव मोनजानाय बिदिबासो इन्ट्रेस्ट जायो ओंखायनो आङो दासो होगोन बेखौ सामब्रामखौ आलु बाथोन लगायनाय बायदि आरो ना आलुखौ बिदि एवलायाबाबो गोथाङावनो जेरै दहाय सिफ्लेनायमोन बिदियावनो रेडि खालामजायो बे पकरानि सिंनि मस्लाखौ आरो बाइदाव फैयोना बे पियाज गोथाङा अरनो मोनो होमबा एसे साबसिन मोनो जानो ओंखायनो आं बिदि मोजां मोनो बे बिदिखौनो बानायबाय आङो आरो जायफोर सामब्रामखौ गोथां जानो मोजां मोना बिदिया बिसोरो थाव होबानो जाबाय आरो नैबे सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजेंखौ होनोसै ओमफ्रायो बियो गलमरिस बेखौ होनोसै ओमफ्राय बे आजवाइनखौ आखायाव एसे लानानै क्रश खालामनानै होगोन बास एरफिनसै मोजाङैनो गोथाव मोदोमबायलै आजवाइननि मोदोमनाया गोथावथार टेस्टि मोदोमखायो बेहायबो दुन्दिया हानानै होजायो ओमफ्राय आं ओरैबायदि बावसियाना दुन्दिया दहायनो हानानै दोननायखौ चाटनि बानायनायखौ एसे दोननो नागिरदोंमोन आं बावनानै गासिबो होजोबनांबाय नांला दे गैयाबाबो जासिगोन नै दा आङो प्लेटाव हाननानै लाबाय सारायनिफ्राय दा बेखौ गुसु जाहोनसै दा बे गुसु जागौमानि होमबा जोङो बेसनखौ लगायनानै लाग्रोनोसै संख्रि आवगोलांख्रि ओमफ्राय दहाय दोननाय गलमरिसखौ माखासेखौ बेयाव होनोसै ओमफ्राय बे आजवाइनखौ खौबो क्रश खालामनानै बेयावबो होगोन हालदै एसे होनोसै दैखौ एसे एसे होनानै लगायनानै लागोन नङाबाहाय बेहाय लाम्स जागोन बे जाहैदों फिथर फिथर थायोना ओमफ्राय दा रेडि खालामनोसै ब्रेड लानानै बे टमेट' ससखौबो नांगोन टमेट' ससखौबो खुरैयाव लुनानै लानोसै जाहाथे इजि जानायनि एसे बुरजा बुरजा होयो आं गोथाव मोनथारो ससखौ जानो फुनखांबाय रेड ग्रीन कालारफुल नुबायना दाना एबार येल्ल'खौ होनोसै दा नै जोंना येल्ल' फिलिंआबो जाबाय आलुनिया दा बेखौ कभार खालामनोसै नैबे ग्रीननिजों ओरै खोबनोसै एबार गेजेराव लाबोनोसै मोनसे मोनसे हानोसै ओइ चाकुखौ हानना ओरै गेजेराव लाबाय ओरै हाबाय चाकुआ बै गोबौसिना गोमानानै दं नागिरबाबो मोनालै नैबेजोंसो खालामनांबाय ओमफ्राय ओइ फैदा मामि थांनोसै र' थ' नै सिङाव कालारा ग्रीन येल्ल' रेड जि मोजां नुखाबायना जानोबो गोथाव दे लोगोफोर स' बिदिनो गासिबोखौ रेडि खालामनानै लानोसै आं हानानै लाजोबबाय नै बरिया नुखाबायना एबार एवहैनोसै फैदो नै लोगोफोर दा आङो ब्रेडखौ एवनानै लानोसै एवनायखौबो होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो नै दा बिदि मोनसे लाबाय बेयाव डिप खालामसै ओरै
ओरै ओमफ्राय बेखौ दा थावाव हगारनोसै बेखौ खांनोसै आरो नेक्स्टखौबो होगोन होमबा लोगोफोर आङो बेखौ बिदिनो एवलांबाय थानोसै दा एवखांनानै होमबा जेला आं एवखाङो होमबा आं देखायफिनगोन होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो बेरायहैनोसै दादामोननाव अके बेरायहैनोसै ना जोंहा हेलौ नै दा जों थांनो ओंखारबाय लोगोफोर नायदो रत्नआ गारि बरनगासिनो मोसागासिनो आसोला gas dong lo. Sekarang gini coba. Gini coba. Tadi kan. Nei logoआ नायलाय सा फुदुंदों खोमसि नुदोंलै नेबाय थादों दहायनिफ्राय जोंखौ औ गैयालै थाब फैनांगौबो जाया दै गुसु खयबार लाबोदों खयबार गारदों दै गुसु गुसु फैबा मेंबाथाय थाब लोंहैनोसै होननानै औ गोजाननिफ्राय फैनाय नालाय टाउननिफ्राय गामियाव हाबनाय मा ओंख्रिया अनला मुला मैद्रु आयौ नोंसिनासो मुला फ्रेस फ्रेस मोनोलै गामियाव गोथाव ना मुला मैद्रु थाइबें बिलाइ ओमफ्राय आलु एवनाय नै साहाया गोथाव फुदुंथारो मालाय माबा न'नि गाइखेर पियर ना दाबो मोसौआव गाइखेर होयो नेबाय थादों जोंखौ स्कुला बन्द ना खुला बन्द ओमफ्राय क्लासआ अनलाइन जायो ए नै मालाय दावदै एवनानै जाहोनसैनो जोंनो बे पेकेटखौ देखायजानाय नङालै मामिनिया दोनख'नोसै नै माथो दावदै ओमफ्राय पक'रा ब्रेड पक'राथ' द' जाहैनोसै टमेट' सस दं ना नुबाय टमेट' ससखौ बार्गारजों पिज्जाजों अर्डार होदोंमोन नालाय बेखौ लाबोनो हायासै नालाय दा थगायनोथ' माबा मोनसे लाबोथारनांगोन ना बेजोंनो थगायबाय ए मामि ओइ सेन्देल मा जादों बेना
नै मा मोनखो नै जोंहा नै जोगोनार आरो फान्थाव आरो दंबावोसो नै लाव बिजौ बेसरजों जानो औ मुलाया बरियाखा फ्रेस दे होमबा लोगोफोर आङो भिडिअखौ दिनैनिखौ बेयावनो फोजोबनोसै दा जोङो न'आवबो थांफिननोसै दा बेलासिबायबो जों सहैगौमानि मोनासिगोनानो खोमा ओमफ्राय दा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो बेल बाटनखौबो थुनानै हो बाय बाय